गैला अब्लानिया बिथाङा सैमा फाग्ला बायदि जाबाय। बिक्रम दैमारिया सैमा फाग्ला बायदि जाबाय। खुलुमबाय। गिबियाव बिथांखि ब्लग चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। रायजोफोर, दिनै आङो नोंथांमोननि थाखाय आरोबाव गुबुन मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय भिडिअखौहाय नुखाबाय जानांगौ आरो नोंथांमोनाबो जानो हागौ दुखु मोनदों, आंबो गोरबोआवहाय दुखु मोनदों। बर' हारिनि थाखाय बेफोरबायदिया जानो नांलामोन। मानो होनोब्ला बर' हारिया गोजोन गोरोबथाखौहाय लाबोखाबायमोन। नाथाय बे जाथाया जादों जाहैबाय गाव गावनि गोरोन्थिनि थाखायनो बे जाथाया आरोबाव जानानै फैबावनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंगौ, जोङो नुनो मोनदों बिथांखौहाय आखाइयाव दुरुं खानानैहाय बोबोदों। मासे जुनारफोर बायदि बिथांखौहाय बाहायदों ना। आसाम सरकारा जोंनि बर' हारिनि सायाव अननाय गैया होननानैहाय जों बयबो मिथिखायो। आरो लोगोसे बिथांखौ मानो दुरुंजोंहाय खानानै बोबोदों, जेरावहाय बियो सरकारनि नोजोरावहाय दायनिगिरि। दा बेखौहाय दायनिगिरि नुनायखायनो जेन' सुबुं माहारिया, मुलुगनि सुबुङा बेखौहाय हमजाबाय होननानै फोरमान होनो थाखाय बिसोरो आखाइयाव दुरुं खानानैहाय बोबोदों। बेखौलाय बहाथो VIP बायदि आराम आराम लानानै फैनो ना। नोंथांमोनाबो एसे बुजिलायदो। आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। नाथाय आंनि साननाय मथेब्ला सरकारा गावसिनि रुल्सखौहाय सिफायालासे मानिनानैहाय बे खामानिखौ मावदों होननानै आं साननो रायजो। जिखि जादोला बिबो गनांगौ थाबैनो। नाथाय बियो गनांगौ थाबैनो होननानैहाय नों आरो आंहासो साननो हागौ। नाथाय सरकाराबा बिनि सायाव मा डिसिसन लादों बेखौथ' नों आरो आंहा जेबो मिथियाना। नाथाय आं मोनसे बाथ्राखौहाय बुंनो सानदों दे, साफ्रोमबो NDB जेलाव जोबजानायानो जा, बिथांमोनखौहाय बखनांगौनि दरजानि साबिया UPPLनि आखायाव। UPPL सरकारा जुदि गोग्लैबाय फैबाय थानाय BTC इलेक्सनावहाय, अब्ला बिथांमोना रानथाब थाब जेलावनो राननानै थानांगोन। नोंथांमोना नायलांबाय, जुदि BTC इलेक्सननि सिगां जेलाव जोबनानै दोनजानाय फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे केडार्सफ्रा जुदि जेलनिफ्राय गवा आरो जुदि सरकारा बिसिनि अनगायै गुबुन सरकार फैयो, अब्ला जेलाव थानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिनि केडारफ्राबो जेलावनो रानथाब थाब थानांगोन। मानोना साबिया BPFनाव गैया। BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारनावहाय NDBफोरनि दरजानि साबिया गैया। मात्र UPPLनियावल' दङ। आबसु आरो UPPL बिसोर ज' लोगो नांनानैसो बिसिनि दरजानि साबिखौहाय खुलिनो हायो, नङाब्ला रावबो हाया। जों नुदों बावैसो माखासे सान सिगांना बर' हारिया खौसे जानांगौ, बर' हारिया गोरोबनांगौ होननानैहाय आंबो भिडिअखौ हगारनानै होखादों। नाथाय बे समावबो आं बुंखादोंमोन बर' हारिया खौसे जानांगौ बुंग्राफोरनि माखासे नाम लानानै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअनि गेजेरजोंनो हगारनानै होखादोंमोन। दा बैसोर बायदि सुबुंनि खुगानिफ्राय मा खोनाखो? आं भिडिअखौ लाबोआखै, बिसिनि भिडिअखौ लाबोआखै, नाथाय आङो बिसिनि भिडिअनि बाथ्राखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानैहाय होनो सानदों। प्रहलाद ब्रह्मआ हाग्रामा महिलारि BPFनि चिफ जायाब्ला माब्लाबाबो खौसे जानो हाया होननानैहाय बिथाङा रोखा फोरमायदों। आरो हाग्रामा महिलारि साराबो खौसेथिनि बाथ्रा सावरायदों होननानै बुंदों, मोजाङै सोलिगासिनो दं होनना बुंदों। नाथाय फारसेथिं हाग्रामा महिलारि सारा गावखौहाय चिफनिफ्राय गोजानाव थाजानायखौहाय बादों। हाग्रामा महिलारि सारा बुंदों बड'लेण्डआवनो थानानै आं रायजो सालायगोन। अब्ला रायजोखौ सोर सालायो? सासे चिफआसो सालायो। अब्ला हाग्रामा महिलारि सारा गाद्दि लुबैसुला नंगौना नङा? 17 बोसोरनि गेजेरावहाय
सिल्लाय बारुदनि आवाजखौहाय हाग्रामा महिलारि सारनि रायजो सालायनायावसो जों खोनादों। प्रमद बर' सरकारनि रायजो सालायनायावथ' जोङो सिल्लायनि सोदोबबो खोनायाखिसै, बमानि सोदोबबो खोनायाखिसै। दानि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा 18-19 बोसोर बिसोरथ' खोनायाखिसैबो जानो हागौ। जानो हागौ बिसोरबो खोनादों, थेवबो बिसोरो मा मोनथिया। 2020 मायथाइयावसो रेकर्ड जादों। दा बिनिफ्रायसो बर' हारिनि गेजेरावहाय बहाबा बमा बेरफ्रुदों, बहाबा सिल्लाय गावदों, बहाबा AK-47 हगारदों, बेफोरबायदि सोदोबा गैया। आरो जुदि बे 2020 मायथाइनि गेजेरावहाय हाग्रामा महिलारिया थाबाय थाबावनायमोनब्ला बे जाथाया जोबखायामोन। आरो नोंथांमोननि बै जे आइफवालिनि दालां, बे दालाङाखौथ' हाग्रामा महिलारि थायोमोनब्ला नोंसोरो थाबायनोबो मोनखायामोन। बे औवानि दालांखौनो नोंसोरो बोसोरे बोसोरे बानायनानैहाय थाबायनांगौ जानानै फैगौमोन। दा हाग्रामा महिलारि गैया, रायजो राजानि थाखाय गोदान सरकारा सुबिदा उसुबिदाखौ नायनानैहाय जेने थेने नोंथांमोननि थाखाय बानायनानै होबाय। नाथाय चिरांनि मानसिफ्रा बांसिनानो BPF पार्टी। चिरां, क'क्राझार, गसाइगाव BPF मेजरिटि। दा चिराङाखौहाय BPF पार्टीया जेबो मावनानै होआखै। मा मावना होनाय? एसे नाम लानो आन्था आइफवालनि दालांखौहाय गायसनदोंमोन, नाथाय बेबो साक्सेसफुल कमप्लिट जायाखै। ओरैहाय बाक्सा साइडजोंहाय बङाइगाव साइडनावहाय बे मा होनो रमारिथिंहाय हाग्रामा ब्रिज बानायदों। बेल'नो हाग्रामानि खामानिया। बेखौल'सो नुदों आंलाय। बेयावहाय मा होनो इउनिभारसिटि बानायदों क'क्राझारावहाय, बड'लेण्ड इउनिभारसिटि। बेफोरबोथ' साक्सेसफुलानो जायाखैमोन। अब्ला आंलाय मारैथो हाग्रामा महिलारि सिटखौलाय फुलफिल सासे लिडार होननानैहाय साननानै लानो। नोंथांमोना खोनादों प्रहलाद ब्रह्मआबो बुंदों हाग्रामा महिलारि सिट जायाब्ला खौसे जानो हाया। बिक्रम दैमारियाबो बेबायदिनो सावरायगासिनो दङ। आरो आं मोनसे बाथ्राखौहाय जोबोद दुखु मोनदों दै रायजो। गिबियाव भिडिअखौ ससे खोनासं, मा बुंदों बिथाङा। जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव गैला अब्लानिया बिथाङा सैमा फाग्ला बायदि जाबाय। बिक्रम दैमारिया सैमा फाग्ला बायदि जाबाय। सोरखौ अरगोन सोरखौ सोंगोन जाबाय थादों बिथाङा। दा आं बिथांखौ एसे धैर्य हमनो थाखाय खावलायदों। नोंथांनि जा धोरोम बे धोरोमाबो माने गोजोनखौ हास्थायनाय मोनसे सिम्बलखौ देखायो। नोंथाङा एसेबां मोजां मोनसे धोरोमाव दङ, नोंथाङा माने गस्पेल सं रोजाबो होननानै जों खोनानो मोनदों। नाथाय नोंथाङा धोरोमाव थानाय राजनितिखौ ओरैबायदि मोनसे दार्टिसिम लांनो नागिरो, बेयो अबयसे धोरोमनि थाखायबो बा गडनि थाखायबो इसोरनि थाखायबो माने मोजां नङा, जोंनि रायजो राजानि थाखायबो मोजां नङा। नोंथाङा जों खोनादों जे बाइबेलनि समायखिरा लानानै माखासे समाव नोंथाङा खामानि मावो। मोजां, जों खोनानानै मोजां मोनदों। नाथाय नोंथाङा जेरैबायदि हारिखौ लानानै गेम गेलेनो नागिरदों, बेयाव बहाबाबो नङा बहाबा नोंथांनि जा माने वर्शिप बेनि सायावबो जोंहा डाउट फैदों। खोनाबाय दा? बिथां रुंगुल बर'आ बिक्रम दैमारिखौ मा बुंखो? जोंबो लाजियोब्रा। आंबो ख्रिस्टियान, दा बिथाङाबो ख्रिस्टियान। अब्ला बेयावहाय धोरोमनि माखासे बाथ्रा बुंनायावहाय नोंथांनि गोसोआवहाय माबायदि मोनखो? मा बुजिखो? जुदि ननफ्रानो बेफोरबायदि बुजियोब्ला जोनोमनिफ्राय लानानै गियाननि बोसोन सोलोंबोनाय सासे मानसिया माब्रै बेफोरबायदि बुंजाखो? एसे लाजिनो सोलोंदो। उन्दै बैसोला बेखौहाय आं जेबो बुंनो थाङा। देरबाय लावबाय बोरायबाय, न'खर सालायनाय फिसा फिसौ गोनां जाबाय। दाथ' बुजिदो। आंथ' जोबोद लाजिदों बिक्रम दैमारिखौ बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय। जोबोद लाजिथावना बाथ्रा बुंदों। धोरोमखौ लानानैबो बेयावहाय रुंगुल बर' बिथाङा बुंदों बिक्रम दैमारिखौ। नोंगौ, जोंबो नुदों बिक्रम दैमारिया BTCनि सासे थिखादार जानानै बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन नामा? जेबो फोरमानानो गैया। बेयावलाय बुंजाखागोन आं। आरो
कास्टम बसुमतारियालाय गलाघाटनिसो होननानैहाय नोंथांमोना बयबो मिथिखायो। आरो बिथाङा दासो जौगाफुनाय लाइमोन, देरफुनाय बैसो जाफुदों, थैयाबो गरम। दा बिनि थै गरमखौहाय नोङो थान्दा खालामनो थाखाय बुजायनांगौनि जायगायावहाय हिट जानायनि अरखौसो सुनानै होयोब्ला बहाथो बेलाय थान्दा जानो। जेरावहाय गरम गरम मानसिखौहाय बिपिएफनि मानसिया बुथुमनानै लाखायो, जेन' नङि नङि बाथ्राखौबो नंखाय बाथ्रा फोसावनानै होनो हानाय बायदि। दानिया फैदो अनजालि दैमारि, नोंथांमोना मिथिगौ अनजालि दैमारि, रन्जन दैमारिनि असे बिनानाव। दा नोंथांमोना बिथांखौ मा होननानै सानो? बियो आइजोफोरनि गेजेरावहाय बयनिफ्रायबो साबसिन हामसिन गनायजानाय सासे आइजोमोन दे। नाथाय बिथाङा मा, बिनि साननाया जोबोद गोथौ, नाथाय मा होनो मालाबानि समावहाय सासे जाम्बि हिनजावनि बायदि बिहा साननाय दङ। बियो मिथियो रन्जन दैमारिखौहाय सोर बख'नो हागोन, नाथाय बियो गावनि बिदाखौ लानानै पलिटिक्स गेलेनो थाखायनो अपोजिशन पार्टिजोंहाय थाफानानैहाय बाथ्रा बुंलाबायो। दा बियो जुदि गावनि बिदाखौ अननो मोनब्ला, बिदानि थाखाय सिन्था खालामोमोनब्ला, अब्ला आंनि मथेब्ला बियो इउपिपिएल जोंसो सापर्ट जानांगौमोन। सरखारजों गोरोबनानै खामानि मावोब्लासो ना बै जानानै थांनाय जाथायफोरखौहाय, बेफोरनि प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनो हागोन। सरखारजोंनो जुदि बिरोधि जायोब्ला, हेंथा जानानै खामानि मावोब्ला, अब्ला सरखारालाय बिनि खोथाखौलाय बोरैथो खोनासङो। दा बियो हाग्रामा महिलारिजोंसो बायनानै दोनजानायनि, अब्ला बिनि बिदाया सोरनि दैदेननायावहाय जेलनिफ्राय रेहाय जागोन? इउपिपिएलनि चिफ प्रमद बर'जों ना बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिजों? आंनि नुनायावथ' जेलाव जोबजानाय साफ्रोमबो बिदा फंबाय बिथांमोननि लाइफआ इउपिपिएलनि आखायाव। बिसोरखौ बख'गोननि साबिया इउपिपिएलनियावसो, बिपिएफनियावथ' नंखा। एकर्डआ जादों आबसु आरो एनडिएफबि। सोरजोंथो? अब्ला बे इउपिपिएल सरकारा जेनोब्ला एनडिएफबिफ्रा गगोन होननानै नोंसोरो सानो नामा? आंथ' माब्लाबाबो साना, सिमाङावबो आं सानफेरा। इउपिपिएल सरकार जेनबाय होनबाथाय एनडिएफबिफ्रा जेलावनो रांथाब खुथाब थानांबाय बिसोरो। नोंथांमोनासो मा सानदों? नाथाय आंनि मोनदांथियावहाय जै इउपिपिएलआ जेनो, अब्ला बिपिएफ देरहायोब्ला बिपिएफ पार्टिया एनडिएफबिखौहाय माब्लाबाबो गोसोखांनाय नङा। 17 बोसोरा हाग्रामा महिलारि, बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारि, प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया मालाबा एनडिएफबिनि खोथा बुंदोंमोन नामा? माब्लाबाबो बुंफेराखै, खोनाफेराखैनोमोन। आरो खौसेनि बाथ्राखौबो माब्ला बुंदों? नै बावैसो एसे सिगां आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारनि जि बुंनाय राव, बेखौहाय खोनानानैहाय ओरैनो खोथा बुंफ्लाबायदों। नाथाय बिसिनि सिंनि बाथ्राया मा? बिसोरो हाग्रामा महिलारि सारखौसो चिफ बानायनोहाय हास्थायदों, बिनि अनगा जेबो गैया। बियो चिफ जायोब्ला लोंनो मोनगोन, जानो मोनगोन, सोबनो मोनगोन। दुमदाखाल, लामा सामा बुख्रुबलायनाय, नांलायख्रुबलायनाय, होसोलायनाया सोलिजोबफिनगोन। लोंग्लुं जाग्लुं लामा सामा बेरायबायनाय, सोरखौबा धुमखि होनाय, बेफोरो सोलिफिनगोन। जायफ्रा बेबायदि सुबिदा मोनाखै, बिसोर बायदियासो हाग्रामा महिलारि बिथांखौहाय चिफ खालामनो सेस्था खालामो। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।